যতন ফুংকাহাম তিনি कक्राझारनि सारानि बागै आं वाट्सएप ग्रुपावनो सारा बागै आं दिनै मा फायजाखा तामहिनबा जों जतन सायमानो दिनै सिमना ब्लक कमिटिनि बिसिङाव खालायजाक बालुरबन बिसिनि लावां बाजारनि खरकसा ताकुब अमित बर्मा चीनी त्रिपुरा मथानि कप्लायमानि पान्डायनियाखौ बिजु उत्सव थानाय 7 तारिखआव हेजामाराव जोंमानि आबुनो रिप्रेवै बजेबाबे कक सिद्रा साका बुबाग्रानो एमन बासाबाय एमन ककैबो आदिनो एमन सेलेमा सिंजा कक साका अब जतनि बखाव नांना कक आबुनि लगे चीनी बुरी बदल TWF नि जत चीनी बुरी रंग बिनी कक सिथाबाय सामानि खानावै चीनी जत आमचानि बुरी रक आमचानि फातानि बुरी रक बेलाखानो बखाव दुखुनांजाबाय बो BJP फा खाय दंथं BJP खाय सेंला त्रिपुरा मथानि चीनी चिफ नियाकाव चीनी चेयारमेन नियाकाव चे हाबुबाग्रा बमानी आफांथुं बचिन बुबाग्रा बनो एवं कक साका ओ कब्रक सानानि मतो क्रय जत्त बरंग बखाव बेलाखेन दुखुनांजाबायसा आबुनो तुय बिनि थानि सुंनानि थांगो विशेषखाय 2-3 बार थांगा बनगो क्रय तंहानि साव क्रय ब नाकार सानानि कक नाकार सानिया मिया चीनी TWF दक थांगा थांमानि यागुलो एकदम नायथक्लाय थानाबो दङ मिडियाबो दङ आ जागा कोनो मुसा गथनाबो माख्रै हाइपानो बिनुद जे BJP नि जे बिनुद बंग सिप्लाय बंका सिप्लाय बिसिं सिप्लाय थागजाक ओ सिप्लाय सानि ककबाय वानजि बसंनि बरंनि खुसकानि बाय निया बस सागाताम होनो जे बिनि नावनि बिहिबाय बुंनो बुमानो बुइ कापका हस्पिटालाव क्लायखानाय आसकै ताताल आरो सिनिया रांसाक तुबजाखाफु रां तुबजाखा बिनि बंनि जीबनसो रांसाक नुस नुगिया खनाबो आंसाकसि सिनियाखौ अमो हाके नांनिया कक सामानि अबनो जों प्रतिबाद मा खायनाय अमो अ जागा बाथाकलाक म बिनुत्ता तरितनिओ बो जेहेतु एरेसनानि बाइक दंगियाबो बो रमजानानि बाइक दंगिया बा रमनानि रमजागिया जों फुनुगुरिनाय दिन बिसिङो जदि तिनिनि बिसिङो ताकफान जरा तंखौ जे कौरक साकाफुनो उइद्र मा खायनाय एवं बो तिनि बिसिङो जदि नाकार सानियाखा खमा सानियाखाय जों अबनि व्यवस्था ताम खायमान जों खायनाय जदि अरो थाना संखन व्यवस्था नायखा जों डाइरेक्ट कोर्ट केस खायनाय कोन व्यवस्था नायखा जों गणतांत्रिक लामाव जों ताम खायमान बो जबाबाय जों बनो जागाव तुबैमान जों अबनि व्यवस्था जों खायनाय बुयावनो बो हंगा नक सुबाय निजिन सुबाय काबुय अमा हाके अपराध बिनि कामिनि नगानानि बरक जत्त लोक तंगै बिनि नावनो बस खितार मारक ताम खायमारक आमा हाके सालाकी खायै हासाकाव केव बांसि मानिया नों ताम खायमानाय पाब्लिक बाय हा साकाथ नों तंलायब्ले काम करके तंलायनोब्ले जों आमति तांलायदि गोजान गोजानखाय तंलायदि फायदि जों कामि कायसा एलाका माने कामि कायसा हाय नों मुतिब्रासा आं मुतिब्रासा निनि जाया कक सावना नों खमा सान्दि याखाय जों जा खायमान माने आइनिबो लामाते जों खायमाने खायनाय जत्त बुरि दङ तिनि तायसा खायनो हाय लिडार्स दङ चिनि हेजामारा पार्टी अफिस बाटन बिसिङो न जों कुथुमलाय मांखाय काहाम जों नेक्स्ट ताम खायनाय जों हमना जों सलायनाय बरक जेहेतु ताताल खायजा जों कबि जों ताम खायमान जों नायलायनो जतन हामबाय।